खनथामबो बख'जोबना हरजोब्बाय आं जब कार्डनि न'नि गाव बे हाबबाथाय बखनथिनो हाबबाथाय बखनथिनो। न' मोनग्रा रायजोफोरा फोरमायबावनाय बायदिब्ला न'नि सोमोन्दै सोंहैनो थाङोब्ला सोद्रोमाया मासिगिरिखौ खाथायो आरो मासिगिरिया बिडिअखौ खाथायो होनना बुंथियो। बे बेलायाव बिनिखायनो रायजोफोरा सिङाव जाख्ल'नायनि अजद दैखांदों सोद्रोमा आरो मासिगिरिखौ। PMGY न'आ दङ 26था, बेनि गेजेराव गंसेबो न' दाबो क्लियार जायाखै, खालि मेम्बारनाल' जादों। मेम्बारा सोंब्ला बुङो चेयारमेनखौ, चेयारमेना सोंबा बुङो बिडिअखौ। हयथ' माबा मोनसे बिसोर साथामनि गेजेराव प्लानिं दङ, दासिमबो जायाखै। चिरां जिल्ला थाइखाझरा बिसिडिसिनि सिङाव PMAYG न' लुफुंनायनि सायाव केलेंकारि। चिरां जिल्ला 14 नं चिरां दुवार बियाबनि सिङाव गोलैनाय थाइखाझरा बिसिडिसिनि सिङाव गोलैनाय रानिपुर बाथाबारि गामियाव PMAYG न' लुफुंनायाव दासिमबो आबुं जायाखै। जेराव न' मोनगिरिफोरा गोथौ दुखु मोननायजों लोगोसे खुद्रिसारनाय फोरमायो। बे बिसिडिसिनि मासिगिरि सेबेन्द्र बसुमतारी आरो सोद्रोमा प्रनित बसुमतारीनि गेजेरजों लुफुंनानै होनो गोनां गं 26 PMAYG न'खौ सम आरो बोथोर बारलांनायनि उनावबो दासिमबो लुफुंना होनाय जायाखै होनना न' मोनगिरि रायजो राजाफोरा अजद होनाय बायदिब्ला सोद्रोमा प्रनित बसुमतारी बिथाङा गासैबो न'नि नामाव हाबनाय रांखौ गोबां सम सिगांनो बख'नानै हरसेयावबो दासिमबो न'खौ लुफुंना होआखै होनना दुखु मोननाय फोरमायो। खनथामबो बख'जोबना हरजोब्बाय आं जब कार्डनि न'नि गाव बे हाबबाथाय बखनथिनो हाबबाथाय बखनथिनो। खेबथामखौ बख'ना हरबाय आबैया? हरजोब्बाय गासिनो। थाइसेबो लाखियाखै दा? ओहो, थाइसेबो गैया। साहा लोंनोबो हरा होआ फुनिरनो। मेम्बार। मेम्बारनो। बेसे गोजौ जौखोखो न'आ आबै? न'आलाय जौबाय जौनाया, थिंबो होबाय, मुदा गैया, फिनसिलिं ना मा होनो बेबो गैया। बेसे गोबाव जाखो आबै? गोबावसै। बानायनो थिनबाबो बानाया नामा? ओहो, दाख्लिबो बुंखांबाय आं, र' र' आयं र'सो होनो। बेसे गोबाव जाखो लुजेननायनिफ्राय लानानै दिनैसिम? 2000 बेसे होनोथाय आं मिथिरोङा, 1.5 बोसोर। दा मा लुबैयो आबै? दा न'खौ कमप्लिट खालायनांगौ बियो। न'खौ कमप्लिट खालायाबा आंलाय फाथो थानांगौ? बुरि मानसि थानो लुगैबाय, गावसोरनो हरलायबाय, उन्दुनोबो मोना थानोबो मोना। आं थाइखाझरा बिसिडिसिनि रानिपुर बाथाबारिनि सुख्राम नार्जारि। आंनि न'आ मथा मथि 1.5 बोसोर हाबबाय, मथा मथि 32,000 खनसे, 48,000 खनसे, जब कार्डनि 15,000 खनसे लांबाय। ओमफ्राय आं दाखालि माबा फनित बसुमतारिखौ आं लोगो लानानै बुंदोंमोन, माला मावनाय नङाखौ र' होनना बुंदों। आरो बियो मथा मथि बुङा 2-3 माससो जाबावबाय, दिनैसिम नेनानै दङमोन आं, मावाखै। ओमफ्राय दा न'आ गाजोब्बाय। जिनु नैबे आगष्ट लास्टसिमावहाय जिदु लुना होआ होमब्ला आं आयेननि बेबस्था लागोन। फैसाखौ खनथामखौ हरजोबखाबाय होनबा ना? खनथामथ' हरनाखै, माने खननैल', दुइ खिस्थि, 32,500 खनसे, 48,750 खनसे, जब कार्डनि 15,000 खनसे, आं बेखौ हरबाय। ओरैनो मा गामि गोलैयो नोंसिना? आं रानिपुर बाथाबारि। बिसिडिसि? बिसिडिसि, बे थाइखाझरा बिसिडिसि। जाबाय जाबाय। आरो नोंथांनि गामियाव? आं बे गामिनि गावबुरा जानानै दिनै आं बेखौनो बुंनो सानदों, बे बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों रायजो राजानि नायगिरिफोरखौ बयखौबो आं हामलायबाय। दा जोंनि बे PMGYA न' मोनग्राफोरनिसिम एफआइआर होनायनि गेजेराव आं दिनै रायजो राजाखौ लानानै बेहाय सावरायनांदों। दिनैहाय बे सावरायनायनि गेजेराव जोंनि PMGY न'आ दङ 26था, बेनि गेजेराव गंसेबो न' दाबो क्लियार जायाखै, खालि मेम्बारनाल' जादों। दा बिनि थाखायनो जों बेवहाय गुवारै सावरायलायबाय। आरो दा बे मेम्बारा बे 26था न'खौ लुफुंजोबनानै होनांगौ रायजो राजाफोरनि मथामत। आरो बे 26था न'आ जाफुंजोबनांगौ क्लियार, बेखौनो आं खावलायो। आरो जोंनि थाइखाझरा VCDCनि चेयारमेन मेम्बारा सोंब्ला बुङो BDOसो मिथिगौ, मेम्बारा सोंब्ला बुङो चेयारमेनखौ, चेयारमेना सोंबा बुङो BDOखौ। हयथ' माबा मोनसे बिसोर साथामनि गेजेराव प्लानिं दङ, दासिमबो जायाखै। बे लांदां लुंदां गोलैसोनानै गरिबफोरनि न'खरा दाबो अखा बांखायैनो दङ। थासिगौमोन उन्दुसिगौमोन बेस्राफोर, बेखौ नुनानै आं दिनै गामिनि गावबुरा जानानै बेखौ खावलायदों। जोंनि बे EM सार रनजित सारमोनाबो एसे अन्नानै बेखौ दायथ' लायो आरो प्रमद बर' सारमोनाबो एसे अन्नानै दायथ' लायोब्ला जों रायजो राजाया मोजां मोनगौ। जुदि नोंथांमोननि गामियावहाय जुदि बे न'फोरखौ जुदि आबुङै मावफुंना होआब्ला नोंथांमोना उनाव मा बेब'स्था लागोन? जों बे मेम्बारखौथ' जों नांखाला, रायलायबाय। बे न'खौ, बे 26था न'खौ बियो क्लियार खालामजोबनांगौ। 2011नि न'खौ बियो कमप्लिट खालामजोबनांगौ। मानि जाहोनाव बेबायदि लुफुंजायाखै होनना सानदों नोंथांमोना? मानि जाहोनाव मानि फैसाखौथ' लांजोब्बाय बियो, बिजों लांदों। बेनिफिसारिफ्राथ' आंनो खोन्थाजोब्बाय, लांदों हरदों। मा जाहोनाव लुफुङाखै बे गावसोर साथामनि पलिसि बियो, चेयारमेन मेम्बार BDO। थाखा फैसाखौ बित्ति हिसाबै बाहायदों सानदों नामा चेयारमेनखौ बा मेम्बारखौ? बाहायदोंखौथ' जों बुंनो हाया। जों सोंबा मेम्बारा बुङो चेयारमेनखौ, चेयारमेना बुङो BDOखौ। दा हयथ' बिसोर साथामनि गेजेराव माबा मोनसे दङ, नङाब्ला जोंनि न'आ जाफुंगौमोन, दिनैसिम बिदि थानाय नङामोन। 1.5 बोसोर जाबाय दिनैसिम नै। मेम्बारा चेयारमेन नामा? मेम्बारा जाहैबाय प्रनित बसुमतारी, चेयारमेना जाहैबाय थाइगाजरानि सेभेन बसुमतारी, सेभेन्द्र बसुमतारी, VCDC Thaikajhora. जासिगोन।